हेलौ लोगोफोर नै जोंना सोरांनायबाय नालाय बोथोरनि खामानिया सोलिगासिनो जोंना दाबो मोनसे मोननै क्लिप्स खालामलाबायनानै दोननाय सोआ दंमोन दा नालाय हखोनायाव दिगदार बेफोरखौनो जायो बुंना डाइरेक्ट लाबायना हलांनो मोजां दोनसैलाय जायो आङो हखोनायाव लोगोफोर नै मावनाय दांनायाव फिसाफ्राबो ओरैबायदि आख' फिख' बेफोरबायदि खालामफानो मोनबासो मोजां मोनो मालाय बिस्रा गोसोआ बेखौनो ओरैनो एसे खेबलाबायनानै दोननाय होफालाबायनोसै आरो भिडिअ'फोरखौनो मोजांबो बानायनो रोङा बानायनायबो साराय जाया नौथा ना साराय नौथा नै मालाय गेलेगासिनो बिदि गेलेनो मोनबाल' दा सान्थि दैखोनायाव ग्लाब बोखारनानै माबानायाव मोजां जायो ओमफ्राय बे बिसिनि मैया गोसोआल' बायदि सिङाव होबाथाय गोजोनथोंसै गस्रावो बोखो आंहा खेला ओरै बोखो मेदाम बायदि जिरायनानैल' ओरै खालाम होननानै अर्डार होग्रा जाबाय मालाय हख्लायदों बिनि खामानि जोबखांबा आंहा दा बेरनाय माबानाय बेलथायनाय दैखोनाय आंनि खामानि जालायगोन फाला फालासो बेहा थांसान्दि नै ओंखाम जासान्दि दसे मावदों बेल' मावनाङाखै दे आंहाबो मावनाङो नै बादा नै होनायनि हागारबो दायया हरग्रोदो बैथिंजाय बावहोनो होननानै जि मोजां सेराव लांजोब्बाय आङो ओमफ्राय सेन्देला मानि फन जाखो गाज्रिनो नै बेलायसिलायबायमोनलाय माबा माइखौ रोंथारदों दैखोखांजोब्बायमोन आङो ओमफ्राय माइ दोननो होनानै बे आरोबाव दख'नायावहाय जिगाब सोनानै सुथेनानै गान्दु बादि खालामनानै दोनदोंमोन आङो नै मालाय नै 1 2 3 होननानै खारबाय फिनज्राब खेबसेनो हाखाबाय दा नै हानाय दा बायदि मोनथारदों गावनिबा बरिया बरिया नै जेननायाव गैबावा दे आबैया नायनोनो नै आयौ जिगाब माबा बस्था दोननो होननानै सायावहाय थगथा बाख्ला गैलाना नोंहाबो बिदिनो बानायो देबोर नांलायलायथारदों नै ए गुदाया बारा गैया होमबाना फेनलानायाव मोजां जायोना जाबायहाय मावनांला मालाय ओमफ्राय माबाजों आंजों होलांबाय जोङो दाना लोखिया बसिनगासिनो बेखौ लिंलांखाबाय ओमफ्राय ओरैहाय खोरोमबिसिखौ मोनहैबाय साब्रै ग्रोब जालांबाय ओंखायनोसो आं र' मानोबा माबा मोनसे गोसोखांनानै नोंजों रायज्लायनो होननानै लेंहरदोंमोन आङो होमबा लोगो नागिरनो बुहुमा नै दसे आब' उनाव बेरायहैदोंमोन जोङो नानिजों आंजों हर आंबो एसे
सालाबायना होबाय ओमफ्राय नै माला बैसोगोराफोरनि खेला जागासिनो स्टेडियामाव ओमफ्राय बेलासि बेलासि थांनानै नायबाय जों बेरायनानै फैयोनबो दं बैसोगोराफोरनि नै जायनो गोसो गेलेफैनो हागोन मालाय जागासिनो सोलिगासिनो डिसकास थ्र' जादोंमोन बाहाय डिसकास नंगौ मोनालायबाबो जोबाखै फोजोबनो हायाखै आरो बे गेमखौनो गाबोन आरो आलदा दंबावोमोन गैला बाहेरायावसो थांनो बेना हौरै फारसेथिंजाय हौवाफोरनि सोलिगासिनोमोन बिसोरो 45 प्लास मोनदां 45 प्लास इयार्सनि आरो 60 प्लासफोरनियाबो नेगासिनोमोन नै बे बिमायंजोंसो थांनांगौ 40 प्लास अमेनफोरनि 100 इन्टारेस्ट जानोसैनो 45 प्लासनियाल' जागासिनो खामानि ओमफ्राय बेयावनो मोनालायखादों आरो ओरै 60फोरनिया नेगासिनोमोन गाबोनसो सोलिखासिगोन गेमानो मोनाब्लि थांनानै नायनाय जोंबो दसे एसे गोजांस्रिउ मोननानै थाब फैफिनबाय जोंबो बेरायथावथाव नायनानै बेखौ हाथावथाव नुयो मानसिखौ गेलेनोनो मोनाखैनो दाबो होनदां नैबे दादा हमनायखौ हाबाब थांदोंथ' जादों बिदिसो हानांगौ लामब्र' गानलायनाय खोमाखौ मालाय लोगो हमहैसै आब' मोनखौ थाङाय आयु थाङि रागाया नों थांथारगोन आरो दालि ओंख्रि जानबाय ओंखामाबो मोनबाय बाद बाखि लारि मावलांबाय थानोसै जानोसै दुमब्रु उन्दुनोसै चिं मालाय दामखावगासिनो गोलोमनाय एसे मोसानोसै ओरै थांबा गोगोमथार दैखरथिंजाय मैना जानय गोजांलाय लांबाय बैसोगोराफोरनि खेला जागासिनो स्टेडियामावहाय बेनिनो माबा माबि दामनाय खोनाफैबाय थादों बानलु बाथोन बेसेबां दलर गन्थ'थ' थाबाय थानो जाम्बि बायदिनो सानफ्रामबो बे संनाय खावनायानो नै बानलु बाथोन लालायबाय दालि जहल जानोसै उन्दुनोसै सोरांबानो गाबोन दंसैलाय खामानि फारि बेसेथो मा ओंख्रि मोनबाय थानो नै बानलु बाथोन
दुन्दिया बोथोर दं दुन्दियाजों बाथोन जानोसै गाइखेर मोनजागोन हाब बियो खुथ' डिस्टार्ब जायो ओंखाम जानायाव बांद्राय सान ओंख्रि जेबो गैया दालि ओंख्रि जेबो गैया नै लोगोफोर दालि ओंख्रि आं लिरनोसै दा ओंखामाव सानदोंबा दालि ओंख्रि आंनि लोगो डेडिस औ डेडिस साथामजों ज' राननानै लायो जोङो होमबासो अनलायलायो खुदो जोंना आलदा आलदा नङा ओंख्रिया लोगोफोर ओंख्रिया थोजोबा जोंना खुरै मोनसेयानो जायोना जोंना खुरै मोनसेयावनो बाथोन मा बाथोन बे ना बाथोन ना नङा दुन्दिया बानलुसो दुन्दिया बानलु बाथोन दालि ओंख्रि जासै नै लोगोफोर बिदिसो जाखायो आं Baba, tasty माने बरिया टेस्टि होननाय जादों लोगोफोर